गोरेया नौजोन लानानै रायजो जादों जों बर'आ सानै लाबा गोनना जय सोर खोन्थानाय सोर खोन्थानो बर' जोंनि बर' हिनजावफ्रा बिदि नङा जों सानै लागोन जाहोनो हाबानो जाबायना सना नांगौ रुफा नांगौ गासैजोबगोन बेदर फिसा ना होजोबगोन सानै लागोन माखो जादों नोंसोरो आथिं सुनायनि सासे सला गानहोनायनि सासे बिदिसो नांगौ नोंसोरखौ सासेखौ नागिरनानै मोना अफिसना फैबाबो পাই ভাত পাঁচটা তিরি মুদায়ে বা